आथिं दाउबो थाबायनाय नामा ओरैबो गोलो गायगोन जल दाउआव गोलैखागोन आथिं होगोन Kurasan Nina. Lagaw na ho. K'K'raझारजों चिरांजों Jadi K'K'raझार Langsiapati. Itu Chirangni. Biसोर K'K'raझारनि दा. औ. थांब्लाले गोजानद्राय जायो. ओइ K'K'raझार. लागाव. ओरै चिरां, ओरै चिरां. चिरांसो. Ini Chirangnya. Hah? Baik. Di mana ini? Ayo langsung K'K'raझार ini nah. Lagan ho, asal berlagan. Nih Chirang nih. Best of 3 lo kadang na? Hah? Kontang जाबाय ना? Kontang जाय खेबनै देरहाबाय. लेपसर खेबनै जाबाय नालाय जाबाय. जोंहा दहाय हेलेना आयंआ बयजोंबो सिनायजानाय बुंदों फंसे बाथ्रा बुंनो लुबैदोंलै आङो सिनाया बैयाव गेटआव हमथानानै फैहोलामोन आंखौ बैयाव आरो नै बाहायबो हमथादों सोरबा उन्दैफोर सिनायाखै बेस्राफोर माथो खालामनो जिखियानो जादों सोरबा सिनायो सोरबा सिनाया आं बेखौ अरजालिया दा आङो सिमोनबो फैयै फैयै अखाजों बारजोंबाय ससेनिफ्राय स्टेजखौनो मोनफैयासै थांनोबो हाया फैनोबो हाया फैला होननानै आं बावखुंग्रियाव फंबाय लादोंमोन होननानै आंखौ निमाहा होदोंसै बावखुंग्रिया आं दिनै फैफिनबाय ओमफ्राय फैनायाबो जोंहा फंबाय दिलिप नार्जारिनि हांख्रायनायाव आङो गाहाय नुजाफैबाय रेडि जादोंना आङो बैसागु मेथाइ रोजाबनानै थांनोसै दोंबा रोजाबनो मेरला दंबावोबा आंखौ सम गैया मालाबा रोजाबगोन आरो आं बुरिबायना हाला आरो मामोनलाय आंखौथ' गोदोनिफ्रायनो खोनाबाय थाखाबाय खोमा आलौलायनो दालाय माथो रोजाबावनो आंलाय आङो बाहाय मोजांबो रोजाबनो हाया जेखि जादिला सोर दामगोन बहा दामगोन ओमफ्राय आंनि जेखौ दामना होगोन Final gila दाउब' आथिं लागाव लागायबाय गोलैबाय सानै गैला